हेलो गाइस आंना दिनै जात्रा नस्थ' होनोना मायदिखौ गारियानो थाबथानानै दं आंनिया माने आमगुरियावहाय लांफैदोंमोन कन्ट्रलनि माइरं ओमफ्राय लांगौमोन जयपुराव ना खेबसे लाबोजेननायावनो नै दै गेजेराव थाबथाना होबाय नायदो होनब्ला खाथियाव दिन्थिहैनि आं गारि गंसे फैनांगौ दं बेजों बोनायसै नांगौब्ला हाखा गेजेरनि साखानो गोदोना होबाय होनब्ला नायदो खाथियाव दिन्थिहैनि आं गैला नै गारियानो थाबथाबाय आंनिया दिनैहाय सेसखा दै गेजेरावनो कन्ट्रलनि माइरं लाबोदोंमोन साखानो गोदोना होबाय नै गेजेरनि साखानो नायदो नै आमगुरि घाट दै लामायावहाय थाबथाना होबाय गारियानो नै
एसेबां बोखांबाय अब्लाबो हाया माथो खालामा JCB नागिरहैदोंमोन JCBबो गैबावखा दिनैहाय खवारियावहायनो ओरैबायदि नागिरजोब्बाय आं बैफोर माने ओरैहाय दहाय बैहाय दंमोन गैया नै दा उफाय गैया अब्लाबो सेस्था हैबावनोसै एसेखिनिखौ नायनानै दोनथ'दो दाहाय हानायखौहाय दिन्थिनो नाजागोन आं अब्ला दोनथ'नि लोगोफोर बाय।